खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेल थामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजि जिउ फगमाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगफोरा जोबोद नायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओरैबायदि खाफालाव फोथा गैया मुसुगुर आलुला गैया जेबो गैया लांदां फादाङैनो माने सोनाफोर नायदो बबेहाय जों खावब्ला टेन्टेने सासे आब'नि फिथा दखानाव आरोना गोजानाव नङा बै आरबान अफिसनिफ्राय ओंखारबोनानैहाय नै एसे आवगायनानै आरोना माने खाथि जायो स्कुटिजों 1 मिनिट ना 2 मिनिट लायाखै खोमा आरो बिराद गोबावसो फैनाय जादों ओमफ्राय ओरैबायदि अबस्था फैसायाबो नै गैया ना बुथुम बुथाम फिसालानि दाख्लैयो जमायनो थेमा खेवखोन्दाया बेखौसो लानानै फैदों आरो जि हालोद टाइट जानानै दं आरोना मानसिया जायो जानायलाय आंनि फिसाया फिथाखौ आरोना उन्दै जादाबो जायो ओमफ्राय बेयाव अयथासार जानो हायैनि जुनै सासेया नै बेयाव फैनांबाय बिनानावनि अयथासार माने गावनि प्लेटाव फैजोबनांगौ गासिबो एथ' एफा थुरा नाङा जादो सियार लानानै जाबानो जायोना फटाफटनो जेबो राहा गैया आरोना नै बिमाया जाथ'वाखै बिमायाथ' नै बोख्ला बोख्लि एंख्लेफिल'सै आरोना साहा बानायग्रोनानैसो जानोसै आङो फुरा फायसाबा दिनैबो जिखावगोन जिब्ला होजोबगोन नै दुंखावखाबाय बेरे फुंजानिफ्रायनो बाबारे बाब होननायसो जानोसै साइकेलजों थांगोन साननानै साइकेल नै बाहेरायाव दिहुनखालायबाय साइकेलजों थाङालाय दोनलांनांगौसो नोंबो ड्रेस मोजां गानखानायसिना जालायबावो आरोना ओरैबायदि बिमाया ओमफ्राय साहाखौनो मोनलोंखो ना फिथा जिखांसेखौनो मोनजाखो दोननानै फैगोनसै सनाफोर दोनलांजानो लुबैदों खोमा टाइमालाय एथ'बां जायाखैमोन दे गेदाखेव खम जारला फिसाफोरजोंबो डिमान्ड कि डिमान्ड फैदो थाङा हेलौ फैदो आदार लाबोआखै नालाय ओरै बुंनो रोङाखै मा रोङाखै ओमफ्राय दासो बेयाव हब्ब' जाफैबाय थाबाय आरोना एकदम माने न' फारसेखौनो हाबनायनि बेबस्था गैला आरो जाफ्लाबाय थाबाय ओइ बिमाया साहा गांबाय फिथा गांबाय फैदो थांसै आसि घन्टाजोंसो नारा नाथा लाबोनो हाबायहाय सयथिबो बिमाया आरो जों लुंगा लुंगि जि सोमदों बग्रा बग्रि गावसिनि दख'ना आंनि हारिबल नालाय साइकेल हानखानाया थिखांफिनदोलाय बहनबावबायसो बिमा गुरु साहा लोंनो उखैबाय आं सना आं सहायनो हालिया बिसिबा गोबावजों दिनैसो फिथा आरोना आरो रायखांबावगोन आं दाख्लै फौजि बिथां न'आव फैनाय समाव लायनानै जानाय दंमोन आरोना बे थाबा बिथाङा एसे थाब थाब लायो 5 गाहाम लाबोयो दिनै ओरैबायदि अबस्था दहाय नुखाबाय बिथांमोना लाया आङो खुनु बेला लायफेरा बे जोंखौ बुंगोन मा दं नास्थियावलाय मा जानो नागिरदों नोंसोरलाय होननानै ओमफ्राय र' मा जानाय जायो होनबालाय फिथा लायबानो जायोना बेयावनो मोनो खाथियावनो मोनो होनो खिन्थु आं लायनानै जानाय जाया आरोना बे लायनो थिनबाबो लायनो थिनो बियो जाजानो लुगैयो फिथाफोरखौहाय फिसाजों जायो नालाय जानायखौ नुलांदों मगा मगिनो जानोसै साहा लोंनोसैथ' होनदों खुनु सुख सान्थि मोननाय नङा साहाखौबो बियो आंनि फिसाजोआ इसे हलाय होनबाय थानानै गाइखेर होनांगौ गाइखेरखौ दोनथ'लायगोन आरोना साहा नुबाथाय ओरैबायदि अबस्था रेडिसो दंखायो नै बिमाखौ अयथासार खालामनो एलाय इलाय माथो होननाङा दे गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय गावनो नै गावसो फैया दा आंनि जिबन सनाफोर आंनि जिबन आरोना मा दंबावो आंना बेफोरनो गिदिंलाबाय थायो दालिखौबो माने रुखाखानांगोन नालाय माथो उफायबाव गथिखे जाननानै लाखानोसै आरो सर्टकाट थाबथां थिबथां जानायनि ओमफ्राय सनाफोर आंनि बे नारखो मोनबाय थायो होननाया गेसानो जामारगोन फुङाव बांसिन मोनो आरोना फुंनि जानायखौ बोरैबा जानो सोहरनो बायो साहा थाहा लोंनायखौबो गारा नालाय जा फाग्लिखा डाक्टारनाव थांनो रोंला गैला लोंबाय आंहा है गाइखेराबो एथ' दामनि साहा मोनलोङालै नांस्लेसो मोनलोंखायो ओमफ्राय एखमबा बोरैबा मेनेज जाबा एसे मोनलोङो आरो एसे माने गाइखेर गोनां दिनै गाइखेर गोनां मोनलोंदों बाखि सानसुफ्राव मोनाफ्राव बिदि मोना आरोना फुङावनो एकदम नारखो बै आसोलनि बायदि बै समनि बायदि मोनो आरोना न' सिङाव थसे थलथब खिलायबाय आरोना ओइ थगाय थसि गाइखेरखौनो होबाय आङो नाङा दामनाङा नायदो आंनि हालाद इसोर प्रभु बिमानि सेन्देल पल्ला पट्टा बारला जेबो नङा बेफोरो बिसिनायाबो बनांगौ सोलिबाय थागोन बेफोर जाबाय जों बिमा माहारिनि जिबन नङा होमबा सोनाफोर
गामियावमोनब्ला जेनेबा मा होनो बालाफ्राव एसे गेलेगौमोन मेंख्ल' मेखां जागौमोन गथ'आल'सो लेथ्रा जागौमोन एटलिस्ट न' सिङावथ' एथ'बां जाब्रा जाबाय थानाय नङामोन बा बै आयंनाव थांथ' बैसानाव थांथ' होननानै गिदिरफोरजों बाजानानै अबेबा थांनो हागौमोन बाट उफाय गैया बेबायदि जानायबो नङामोन बिदाखौ लेखा फरायनाय समाव आं एकदम फिसाजोखौ मा खालामथों होननानै गारसोमनानै दोनो आरोना माने बेयावनो आंनि हालोदा बिदि जायो बे रुम सिङावनो मा दं बुज्रुं बुज्रां बबेथिं सेन्देल बबेथिं सेट खालामनाय बुस्थु दङ बबेथिं मा दङ गासिबो आरोना दांनाङि बुस्थुखौसो दांखायो गेलेग्रा दङ हफासे बेखौबो फोसावनानै दोनगोन बाट गेलेनाय नङा अखा जेर आरोना गथ' जोलैफोर स' बे हिसाबैनो बिमानि खर'आबो गिदिंफाबाय थायो आरोना ओजों फिसाला गेदेरनि फरिखानि प्रेसार ओजों फिसाजोनि जेबो नङा र' काम डाउन होननानै थानांसिगोन मानो होनबा देरलांगोन ना बिसोरबो सानसे उन्दै समावल'सो जालाय जाखायो नङा होमबा दा आंबो न'खरनिफ्राय गोजानाव थानाय हालोद जाहैबाय उफाय गैया बेखिनियाथ' खस्थ' खालामखानांसिगोन नो टेनसन जेबो नङा बिमा माहारिफोर राखावसि दुमब्रां गोजाखा जोङो नङा होमबा आरो बेराफारसेथिं बुंनो थाङोब्ला गामियावबो बिदिनोसै गथ'फोरा ओइथिं थाङा ओइथिं फैया बबेथिंबा हाखर हाला बबेथिंबा मा हाला बबेथिंबा लामाथिं ओंखारलांबोबाय नङा होमबा मानो होनबा आं फिसाला गेदेरखौ गामियाव फेदेरदों नालाय बेखौबो मिथिगौ दा टाउन सिङाव थानानै गथ' फेदेरनायखौबो मिथिबाय आङो गामियाव थानानै गथ' फेदेरनायखौबो मिथिबाय आरोना बिसिबां दिगदार बराबरखा दिगदार बुंनो थाङोब्ला बिमा माहारिफ्रा दसे सम दिगदार जाखायो बाट हासनाफोर फारागा बेनो जे गेदेरसिनखौ फोरोंनांगौनि बेलायाव माथाया डाबल खरस जायो आरोना ओमफ्राय जेनेबा उन्दै सासेल'बा बेखौ सामलायनांगौ जाब्रा थाब्रायैनो जागोन खिन्थु बैथिंजाय दावखो होनांगौ जेबो टेनसन थाहैया स' दा बिनानावनि बेलायाव बेबायदि जाबाय आरोना बिनानावबो नांगौ रोखोमनि बिमाखौ मोना बिदायाबो नांगौ रोखोमनि बिमाखौ मोना बेखौ आं बायदि बिमाफ्रा मिथिखासिगोन बोरै मेनेज खालामोथाय आं मिथिला खिन्थु आं एसे हां थोनो मोनो आरोना हारसिंबो जाहैबाय नालाय जेबो नंला बिमाफोर ओमफ्राय बारा फेथेर बुंनानै जानाय नंला दे फाग्लि बिमा बुरै ड्रेसा गानस्लायदो आरो खामानिया लागावदो जेबो नङा सनाफोर खिफिगासेयावनो मावखांखायो आङो बाट फिसाजोआल' आंखौ दिगदार होनाङा आरोना स' ड्रेस गानस्लायनानै मावनानै लागोनसै आङो सनाफोर न' मानजिग्रायाबो नै आत्माल'सै आरोना र' गाइखेर एसे एनै गोलैनायखौ साफा खालामना लागोन ना ओमफ्रायसो सिबनोसै आत्माजों आरो अनलि अन आत्माल'सै मा जाखो लायनाय जायाखै होननाय जादों आरोना मोनसे दङ गोलाव आरो बेहा जालालाय बिदिया सेस बोरैबा जाजोब्बाय दारि लावला जाजोब्बाय बे सुनो मोजांमोन ओमफ्राय आत्मा टाइबानो सुनो मोजां आरोना नै आत्मा 10 घन्टानि उनावसो आंनि हालोदा बेखिनियाव सफैनो हाबाय स्रां स्रिं सनाफोर हाया खिफिगासेयावनो हाया उन्दै लानानै आरोना ओमफ्राय नायदो दासो सिबस्रांबाय बुस्रिस्रांबाय ओमफ्राय स्राव गेलेनो गरम मोनबाय होननानै ओमफ्राय दुगैनो होननानै फोल्ला फोथाब थांबाय आरोना दा बुंसै ओमफ्राय गान्दु लामदांनाय साफा खालामनानै ओमफ्राय गान्दु बे गंनैया दाम बारानिसोमोन दे 300 थाखानि बाराबावसोमोनदां सिबाय मा खालामनो गारनो हाया अब्लाबो कभार होबानो सखा जायो आरोना मोनाबाबानो जायो नङा होमबा माने फिसाजो गोरलैयावनो आं ओरैबायदि जादों ना लामहैनो हायो ना लामनो बहननो हायो ना मानो हायो ओरैबायदि सोलाबा हाखवा गरम बोथोरनि गथ'ना गरम बोथोर गोरलै समाव माबा गेस गुस जाबाय थायोमोन बे उन्दैया ना खारदिंनोसो ना गान्दु बहायनोसो ना संनोसो ना जानोसो ना फिसालाखौसो सामलायनोसो जादों आरो आंबो ओमफ्राय गारनो हाया बै मोननै दाम खमनि आंनि हरेकमाल हाबानि दामानियासो दाबो दंबावलायो आरोना लामबाय थाबानो सखा जायो खबार सोबानो सिनाया सिबाय हनै सोरबाफोर लाजिया फांसे देखायगोन आङो गोदान थाबा गोदान देखायो मुसिनाय थाबा मुसिनाय देखायगोन मा लाजिनो जि सुनो खारलांग्रोनोसै आंबो सोरनाफोर कमेन्टआव फैमारदोंमोन नोंनि ब्लग नायनानै एकदम हां थोनो मोनफाग्रा जाबायलै आं होननानै हां थोनो जाखायो आंना आरोना गरमजों जाबजों जाहैबाय नालाय ओंखायनो हां थोनो जाखायो दाबो आं हां थोनोआनो मावखादों स्रां आरो माथो ना ओमफ्राय गोलोमफ्रुद जाबाय हालोद टाइट जाजोब्बाय आख्लायनानैबो लानोसै जिबो सुनानै लानोसै आरोना आवगायलांखाबायानो सासेया खुनु सान्थि गैया आरोना दा आं जि सुनायनिफ्राय दुगैनायनिफ्राय गावहा गेलेबाय थानोसै सोरजों दोननानै सुनो सनाफोर आरो उन्दुगोन गेरेन्थि गैया आरो बेसे गोबाव उन्दुगोन गेरेन्थि गैया ना उन्दुबा सुगोन होननानै थानोबो आं थानो हाया ओंखायनो बे सान्दुं थिखायावनो बुसिन बुनानै सुनानै गावखौबो स्र' खालामनानै लाखानोसै माखौथ' बुंदों राखावसि जेने थेने बिमा फिसा स्र' जानो हाबायमोन खिन्थु जेबो उफाय गैया नायदो आंनि बास्केटआ ओरैबायदि जिर' माने जेबो गैया मुलिनो नांगौ होनबाबो जेबो मोननाय नङा आरोना जाग्रा आदारखौहाय जायखौ नङाबा सोलिनो हाया जोङो दालि आलु भाजा जानोबो आलुआ दरसे फिसाल' दङ आरोना
गरम जुदि सोरबाफोर लाबोनानै होफैग्रा थानाय मोनबा बिराद संसिगौमोन आरोना आङो सान्थिनो 10:30 बारलायबाय सान्दुं थिखा थिखि फार्स्टयावनो सिखारफानाय एसे खस्थ' मोनफामारो गथ'माखायाबो स' लानानै फैगोनसै जेबो उफायथ' गैया मा मोनो मा मोना सनाफोर मा होनदों मा दखानाव उन्दुनोसो ओंखारखाबायमोन मानसिया ओमफ्राय ओंखायनो बाबाय आङो दा थेन्थ'बायबा होननानैहाय सनाफोर आइडि होनानै होख्रावनो हायो ना मानो हायो लाजिया फांजिया आं दिनै नैबेखौ बनो होननानै लाखाबाय आरोना ओमफ्राय जेलानाखि नांथ'ला अब्ला सिङाव सोनोसै जेलानाखि जिरायनांगौ बेहाय लागायनोसै जाय स्कुटि सालायो सान्दुङाव दोननानै सालायनांगौ बे मिन्थिखासिगोन बेनि पावारा माबायदि थ' दिनै एसे आराम लानोसै आङो दिनैसो गोसोखांदों आंबो खुनुबेला लाफेराखै हाय रे हाय सनाफोर सोरसोरायनो रायदो आंखौ सिदा सिदि एटिएमआव थांदोंमोन मानो होनबा फुङावनो आंना फैसायानो सुइनो नंखामोन फिथा लायबानो ओमफ्राय अनलाइन जागोननाखाय जेराव अनलाइन जायो बेफोरखौल' आं बायला बायलि सनाफोर ब्लड जेथेसो न' मोनफैबाय ब्लग लानो एनार्जि गैया बाजाराव आलु जोगोनार सैसे 20 थाखानि सामब्राम बिस्कुट मेगि सोरबा रायनोबा रायलांदो आरोना आंखौ अमा बेदर जाथ'वा होनलायलायनाया आखायाव लाबाय जानो होननानै माने मा बुंनो सनाफोर बारे बुंगासिनो आङो दै सिबाथाय आंनि उदैयाव हारसिं हाबजोबो ओमफ्राय दाखालि दाउ बयलार लाबोनाया फिसालाया सेब जागारबाय मोनायावबो दाउ बयलार एसे दंबावो होननायखाय ओंखाम जालायो आरोना ओरैबायदि खाराब दालिबाबो जायो खिन्थु बेदरबाथाय बयलार नङाबा अमासो आरोना बेदरा गैयाबाबो जायो ओमफ्राय मा जानो मा मानो साननानै माथो खालामनो अमा बेदरखौनो रानफुला नुबाय आङो फुंनि फुथाना नालाय सान्दुं थिं रानखा जानायखाय मार गुलि लानानै थांसै आङो होननानै लानानै फैबाय आरोना ओमफ्राय फाजा जानोसै आरो ओमफ्राय लाकिलि बुदाबो मैया प्रसादाव होननानै सोमनाया होजोबाखैमोन बुरजा सोमफ्रांदों आब'आहाय जबायखानायमोन नालाय जबा बुट सोमनाय दंबावोमोन एक्सट्रा होननानै गावहाय एसे लाखिबाय आंनो एसे हरबाय आरोना बिराद मोजां मोनबाय बेजों लोगोसे अमाखौबो गोसोखांफाखाबाय आङो मानो होनबा आं बुटजों अमा एवनाय बिराद गोथाव मोनो सनाफोर संनायखौ आं देखायलायला आरोना माने एनार्जि गैला एथ'बां केमेरा हमनायनि आरो केमेरा दुंखावबा आंना हें जायो बिराद फाल्थुखा बेनिफ्राय सनाफोर दिनैनि भिडिअ खालि बिमा माहारिनि एकदम हालोदखौल' देखायनाय जाबाय आरोना सोरबा लोगोफोरा नुनानै बा आसलियावबो सोरबा आंनि अबस्थाखौ हमनानै नोंखौनो नुखानानै आं सेकेन्ड बेबिखौनो लानो बाबाय होननानै बुंग्रा जाबाय आरोना ओरैबायदि गाज्रि लोगोफ्रा आंना पापि गोजा थ' गिनो नाङा माने बे राखावसिया जेरै सोलिगासिनो दङ आरो मेला राखावसिफोर जेरै सोलिगासिनो दङ बेबायदिनो सोलिनो हायो आं नोंसोरखौ गिथों होननानैसो भिडिअ शेयार खालामाखैना सोलिनो हायो जेबो जाया बेबायदिबो सोलिनो हायो खस्थ' मस्थ' बेबायदिबो सोलिनो हायो बेबायदिबो थानो हायो होननानैसो आं शेयार खालामदों बेखौसो आं देखायलांदों आरो नोंस्रा उल्थासो गिदों सोरबा बोरायफोरजोंसो आं रायज्लायनानै लांसिगोन आरोना नोंनि भिडिअ नायबाय आंना सेकेन्ड बेबि दाबो लानो हायाखै बिमाया गिनानै होनलायनाय स' बिदि जेबो नङा गथ'फ्राथ' जोंनि संसार बेखौथ' लाखानांगोन हायोबाथ' थाबथां सिमां लाबावनांगौसो ओमफ्राय सनाफोर सासेल' लानानै मालाबाबो थानो नाङा सुबिदा लायै सुबिदा आरोना आंहा सानैखि आंहा दादागिरि बखिलायबाय आरो स' एनिवे दिनैनिखौ बिफा माहारि नङाब्ला फंबायमोन आदामोन नायाबाबो आं जेबो मोनला कास्केट दिनैना एकदम बिमा स्टाइलनि देखायथारबाय आङो एक्सट्रा जेबोखौनो देखायनो हायाखिसै सनाफोर सिटआव बग्रा जिलायनानै आं दिनै बिराद रेहाय मोन्दों आरोना लाजिनो दरखार गैया खिन्थु दख'ना गानबा एसे रेहाय मोनखायो मोननै मोनथामसो जाबनाय जायोना बेखिनियावहाय खिन्थु गस्लाफोर गाननोबा लाखाथार लाजिनाङा रावखौबो ओमफ्राय बिफा माहारि आंनि बिदा फंबाय सोरबा नायलांदोंबा गाज्रि मोननो नाङा आरोना जों बेसेबां खस्थ' खामायगासिनो दङ नोंसोर मा मिथिगौ गावनिखौल' देखायगासिनो बिदि साननो नाङा आरोना आं मिथिगौ गावनि जायगायाव बयहाबो खस्थ' बयहाबो खामानि नङा होमबा मानो मिन्थिया जानो जिहेथु आंनि बोरायानो दाबसेयाव बेसेबां खस्थ' थाहैनांगौ स' दा आंनि जायगानिखौसो खिन्थानाय जादों आरोना आं बेखौसो देखायनो हायो नालाय बेखौ देखायनाय जादों आरो एकदम गाज्रि मोननो नाङा रायनाङा दे एसेबो दोनथ'नोसै सनाफोर थेंक इउ स' माच जायफोरा आंनो बेखिनि भिडिअ शेयार खालामनायखौ नायलांबाय जै राखावसि पार्टि लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय सोरबाफोर बेखि भिडिअ जायो नामा होनोबा बे नोंसिनि खोथासै आरोना बाट आंनि हालोदा बिदिनो आंना जिबना बिदिनो सोलिलांगासिनो दङ आरो बिदिनो सोलिनो हायो होननानैसो आं शेयार खालामनाय जादों आरोना गिनो नाङा